मुलुगाव जेसेबां मानसिफोर दङ बे मानसिफोरनि बांसिन मानसिफ्रानो जाम्बा गावनि मेलेमखौ ब्रेनखौ बिराद फिक्स खालामनानै लायो गाव जिखौ सानो बेखौनो नंथारगौ होननानै सानथाबनानै लाबाय थायो अथ'स' बै मानसिफ्रा बुजि मोना जोंनि ब्रेना एसेबांबो रिजिड नङा हमथाबबाय थाग्रा ओंखायनो जोङो ब्रेनखौ फ्लेक्सिबल खालामनानै लानांगौ दा आङो बे बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो मोनसे सुंद' सल'बाथा खोन्थानानै लाग्रोनो नागिरदों सानसेखालि बिफा आरो फिसाज्ला बाजारनिफ्राय गावसोरनि गरायखौ लानानै फैबाय थादोंमोन लामा लामा नाथाय बिसोरो गरायाव गाखोआखैमोन गरायखौ बिसोरो होनानै होयै होयै लाबोदोंमोन लामानि मानसिफ्रा बिसोरखौ बुंदोंमोन आरो नोंसोरलाय जाम्बासो जाखो ना मा जाखो एसेबां मोजां गराय थासेयाव नोंसोरलाय मानो एसेबां रिउ रिउ लामा गोजानखौ थाबायना फैनांगौ जाखो सानैबो गरायाव गाखोनानै थांबानो जायोना थाबबो सहैगोन आरामबो मोनगोन मेंनायबो नङा बिफा आरो फिसालाया सानबाय नंनायाथ' नंगौ दे बिदिब्लालाय गरायनियाव बिखुंसायाव सानैबो बिफा आरो फिसाला गाखोनानै थांनायसै आरो बिदिनो थाङै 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 ससे मोनहैनाय उनाव मानसिफ्रा बुंलायबाय सानैसो मानसिफ्रा आरे बाबा एसेबां सान्दुं गोसायाव अन्थाव बाथाव गराय मासेनि बिखुङाव बिफा फिसाला बाराय लंदांदां लदमा मा सानै खालाय मानसिया गाखोनानै थाङोबा मा जानांगौ गरायनि अबस्थाया गरायखौ मालाय एसेबो अननाय गैयाना एसेबां सान्दुं गोसायाव सानै मानि गरायनि बिखुङाव गाखोनानै गरायखौ होनानै लांबाय थादों बिदि जालायबाय सोरबा सासे सानैया बिसोरखौ बुंबाय ओमफ्राय बिदिनो बिसोरो ओंखारबाय दे मा जाखोलै घटनायालाय दा बिदि होननायखाय मानसिफ्रा बिसोरो सानबाय जे फिसालाया बुंबाय आफा मानसिफ्राबो गाज्रि मोनो आरो गरायाबो दुखु मोनो नोंल' हारसिं उथिदो दे आङो अखारनानै थाबायना थांसै नोंल' गाखोदो आरो बिदिनो फिसालाया ओंखारबाय आरो बिफायाल' गरायनि बिखुङाव गाखोनानै थांबाय थालायबाय बिदिनो ससे मोनहैनायनि उनाव मानसिफ्रा बिदिनो नुयै नुयै बुंलायबाय आरे बिफाया गाव देदला गरायनि बिखुंसेयाव गाखोनानै फिसालाखौसो दोखो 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 थाबायनो होदो बे सान्दुं गोसायाव बिफाया मालाय फिसालानि फारसे बाहायबो अननाय गैयाना सानैबो गाखोबानो जायोना गरायाव ओरै जालायबाय आरो दा मानसिफ्रा बिदिनो बुंबायबो दा बिनिखायनो बिदि बुंनायखाय बिफाया सानलायबाय देलाय आंनियानो गोरोन्थि जालायबाय आं न'आव खारनोसै दे फिसालाखौनो गाखोनो होनोसै आङो फिसालाखौ गरायनि बिखुङाव गाखोनो होलायबाय बिफाया ओंखारख्लायलायबाय आरो बिदिनो फिसालाखौ गरायनि बिखुङाव गाखोहोनानै थांलायबाय आरो मानसिफ्रा बिदिनो बुंसिनो हमलायबाय फिसालाया गावसोर देदलादला गरायनि बिखुङाव गाखोनानै बिफा बोरायखौसो एसेबां सान्दुं गोसायाव नेंहाब थाबायहोनांगौ जाबाय आरो बे फिसालाया मालाय बिफानि फारसे इसेबो अननाय गैयाना आथुर सिथुरनो ओरै जाबाय आरो दा बिदि बुंसोनो हमलायबाय मानसिफ्रा दा ओमफ्राय सानैबो रायलायबाय आफा मा जागोनलै माथो जेथिबो सान्थि गैया मानसिफ्रा ओरैबा ओरै माने जेथिंबो प्रब्लेम मोनसेथिंबो प्रब्लेम गैया दा सल'थ' बेयावनो जोब्बाय नाथाय आं मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरनाया बे सल'नि गेजेरजों माने मानसिफ्रा ओरैबायदि जाम्बा बांसिन मानसिफ्रानो दहाय बुंनाय बायदि माने नोङो जि मावा मानो नोङो जि खामा मानो नोंनियाव गोरोन्थि दिहुनखागोन थारमाने मानसिफ्रा दिहुनखायो नोङो जि मावा मानो जि बुङा मानो नोङो माने गोरोन्थि मोनखागोन आरो मानसिफोरनिफ्राय बुंनाय दा आङो नै आंथ' भिडिअ बानायो आं इलेक्सननि समावथ' जेबो भिडिअ बानायाखैमोन ना बे भिडिअ बानाय समाव आंखौ कमेन्टफ्राव मेसेज बक्सफ्राव लिरहरदों आरो ओमफ्राय आङो इलेक्सन जोबखांनायनि उनाव सरकार दायाखैमोन नालाय बे समाव आङो थाबायनो थांबाय मेघालय अरुणाचलफ्राव दानाबा आंनि मेघालयआव थांनाय अरुणाचलाव थांनाय फट'फ्राव नोंहा एसेबां दावराव जादों बिटिसिआव एसे एनै भिडिअ बानायनांगौ गियान गैया नामा नोंहा एसेबो बिराद माने दुखु टेनसन गैयाब्लासिनो बाहेरायाव गिदिंहैसिलाबायबाय थादों भिडिअ बानायनांगौ मानांगौ एख' टेनसन गैया नामा
ओरैबायदि माबा माबि कमेन्ट हरदों आरोखि ओमफ्राय भिडिअ बानायोब्लाबो आंखौ बिराद कमेन्ट हरो आरो मानसिफ्रा खिन्थु जाम्बा आरो भिडिअ बानायोबाथाय माबा मोनसे टपिकनि सायाव बुंगोन ना टपिकनि सायाव भिडिअ बानायनाय लोगो बुंलायबाय आरो अभार स्मार्ट उमुगनि दालालि माइबालि ओरैबायदि सान्थि गैया मानसिफोरजों थारमाने नोङो माने आसुरित दा नै भिडिअ बानायनायावबो दा कमेन्ट हरगोन दा बेयावबो माबा माबि गाज्रि मोनदांबाय होनदा किसुमाना भिडिअखौ नायजोबाब्लासिनो बेयाव गोरोन्थि मोनबायानो दा माखासे गोरोन्थि मोनबायानो दा लिरबायानो माखासेया नायनायखौ फोजोबालासिनो दा ओंखायनो मानसिफ्रा बांसिनानो जाम्बा होनना बुंनाया बेनि थाखायनो जेथिबो माने नोंनिफ्राय नोंखौ नायनो बायोबा नोंनिफ्राय माने मोनसेबाबो गोरोन्थि दिहुनगोन आरोखि भिडिअ बानायबाबो माने बिनि सायाव माने भिडिअ बानायदो नोङो वान साइडेड नोङो टु साइडेड भिडिअ बानायाबाबो साला नोङो भिडिअ बानायनो गियान गैया नामा इमान ओरै जादों थोरै जादों नोङो आरामसे बाहेरायाव थांनानै बिन्दास रंजाहैबाय थादों ओरै जालायबाय दा बेफोरबायदि बिराद टेनसन दा नोङो माबा मोनसे बाथ्रा बुङोबाथ' नोङो माया कारेक्ट बेखौसो बुंनांगोन ना किसुमाना आरो बाथ्रा बुंबाबो माबा मोनसे जाना बाथ्रा बुंबाथाय इउ आर वान साइडेड मा वान साइडेड माने मा जाम्बा मानसिफ्रासो वान साइडेड बुङो माया नंगौ नंनाया मोनसेल'सो जाखायोना नंनायखौ बुंनो थांनायाव बथ साइडेड मारै जानो हागोन बिलाय टु साइडेड मारै जानो हागोन बिलाय वान साइडेड जाखानांगोन नोङो माबा मोनसे थारानोखा थारखौनो नंगौबो नङाबो होनना बुंबासो टु साइडेड जाबाय बियो नंगौ वान साइडेड बियो जाखानांगोन सोरबा खासे बाथ्रा बुंबा बियो वान साइडेड जाखानांगोन बियो व्हाट इज राइट हयथ' नंखाय वान साइडेड जाखानांगोन बियो आरो वान साइडेड बाथ्राफ्रासो आसोल बाथ्रा टु साइडेड जायोबा बियो जाबाय गिख' माने सोरजोंबा रायजानो गिनानै सोरजोंबा हामा मोनजानो गिनानै इथिबो नाङै गेजेराव बुंग्रा मानसिफोर बै मानसिफ्रा टु साइडेड माने बै मानसिफ्रा साहसि नङा बै मानसिफ्रा माने नंगौखौ नंगौ नङैखौ नङा होननानै बुंनो हाया बिसोरो टु साइडेड मानसिफ्रा आरो जायफ्रा वान साइडेड बियो नंगौखौ नंगौ नङाखौ नङा बुंनो हाग्रा मानसिफोर बिसोरो टु साइडेड मानसिफ्रा जाबाय बुद्धियक मानसि बिसोर रावजोंबो गाज्रि मोनजानो गिनानै इखौबो गाज्रि बुङा गेजेरावनो बुंना दोनग्रा मानसिफोर बै मानसिफ्रा जाबाय टु साइडेड जाम्बा गिख' बोलो गैयै लोरबां अखबियाव कापुरुख होनना बुङो बेखौनो दा बुजिबाय जानांगौ मा कमेन्ट हरो दाना कमेन्टखौ फरायलायदो बयबो खिन्थु मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दे आंनि भिडिअफोरखौथ' बिराद नायो फेसबुकाव खिन्थु रावबो फल' खालामथारा माखौ फल' खालामथारा आंना फल'वारा 25,000सो दङ नामा भिउसआथ' 1 लाख गाहाम जायो 1 लाखनि बाराबो जायो खिन्थु फल'वार्सफ्रानो 26 रावबो फल' खालामा भिडिअखौल' नायनो मोजां मोनो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा फल' खालामना लाबासो नटिफिकेसन थाब मोनहैबाय थागोन ना होमबासो नुबाय थागोन मा जागोनलाय बाय दुखु नाङै जाबा बाय सिउ नेक्स्ट